दाइसे सिगाङाव सौरित्र कुमार गौराया मोनसे खोथा बुंलांदोंमोन। दाखालि सुमु बागानावहाय जोंनि बे ओनसोलनि जेसेबांखिनि आनसलिक कमिटि एबसुफोर दङ आरो लोगोसे गुदि बर' थुनलाइ आफाद लोगोसेयावनो जेसेबांखिनि बारग' फोरोंगिरि इन्टेलेक्चुयेल समाज मावथि दैदेनगिरिफोर दङ बिसोर गासैबो ज' जानानै ज' जथुमनानै जोंनि बे ओनसोलनि गुबुन गुबुन समाजारि बेले बेजेफोरखौ लानानै सावरायनाय जादोंमोन। जोङो सानफ्रामबो खोनाबाय थानाय सानफ्रामबो मिथिबाय थानाय बायदिनो जोंनि नैबे ओनसोलाबो आथिखालाव माखासे समाजारि जेंनाजों साग्लोबजानानै दङ। जोंनि लाइमोनफ्रा दिनै गोबाङानो जौ फाग्ला जादों, ड्राग्स एडिक्टेड जादों, हिन्जाव फाग्ला जादों, बाइक फाग्ला जादों। दा बेफोरनि अनगायैबो गुबुन गुबुन समाजारि जायफोर एन्टि ससियेल एक्टिभिटिसफोर गुबुन गुबुन जायगाफ्राव जेरै जाबाय दं जे जोंनि जायगायावबो बेफोर जाथायफ्रा जाबाय दङ। दा गतिके बेफोर जाथायखौ दा बेफोरनिफ्राय जोङो उद्धार जानो गोनांबा जोंहा माखासे खामानि मावनो गोनां दं, माखासे बिबान दङ। बेफोर खोथाखौ गुवारै सावरायनाय जायो। दा बे सावरायनायफोरनि गेजेरावहाय मोनसे खोथाखौबो सावरायफानाय जादों। बे जाहैबाय जोंनि गेजेराव बांद्राय फुजा फोरबो जानाय, फुजा मेला जानाय आरो बे फुजा मेलाफ्राव जौनि दखान, जुवानि दखान होनाय आरो बे फुजा मेलाखौ बांद्राय गोलाव लाखिनाय। दा बेफोरनि सायावबो गुवारै सावरायनाय जादों। आरो सावरायनायनि गेजेरजों माखासे बिथांखि लानाय जादों जाहाथे बैफोर फुजा मेलाफ्राव जौ आरो जुवानि दखान जाया। बिनिफ्राय फुजा फोरबोफोरखौ जाहाथे गुसुङै लायो। दा गुसुङै लानायनि खार'ना नैबेफोरनो साफ्रोमबोनिबो जोङो बिबुंथिखौ लानानै अपिनियनखौ खोनासंनानै जोङो बुजिनानै मोनदों जे बे फुजा मेलाफ्राव जोंनि जायफोर लाइमोन उन्दै उन्दै गथ'फोर 12, 13, 14, 15 बोसोर जायफ्रा क्लास 8, 9, 10 फरायनाय गथ'फोर हौवासायानो जा हिन्जावसायानो जा बेफोरखौ जोङो बांसिन नुनाय जायो। बिनिफ्राय जेब्लानाखि जों फुजासालियाव फैयो अब्ला नुयो बे बिस्रा फुजाजों जेबो सोमोन्दो गैया। फुजायाव मा सोलिदों मा सोलियाखै, मा सिनेमा दिन्थिदों मा सिनेमा दिन्थियाखै, मा जादों मा जायाखै बेफोरनि सोमोन्दो गैयाबालासिनो बांसिन बे उन्दै उन्दै गथ'फोरखौ जोङो मा नुयो सोरबा सोरबा गोसोम गोसोम जि खाथेलायनानै क्लास 8, 9, 10 फरायनाय गथ'फोर बिसोर लामा खायो, लामा गिदिंबाय थायो, ज' थायो आरो बे ज' थानायाव जोङो नोजोर होयोब्ला नुयो बिसोर बे जायगायाव जौ सोलोंबाय थायो, नङाबा सिगारेट सोबो, नङाबा डेनड्राइट जायो, नङाबा गान्जा सोबो। आरो हिन्जावसाफ्राबो बिनि उन नङा आरो बै हिन्जावसा गथ'फ्राबो बिसोरनि एखे लोगो, बिसोरबो फुजाजों जेबो सोमोन्दो गैया। हरनि 12टा 1टा 2टासिमहालागै बिसोर बे फुजासालिनि लामा सामाफ्राव थागोमायो। हरनि 2टा 2:30 बाजियाव न'आव ओंखारहैयो। हरनि 2टा 2:30 बाजियाव 12-13 बोसोर बैसोनि सासे हिन्जावसाया न'आव ओंखारहैयोब्लाबो बेखौ बिमाफ्रा जेबो बुङा। आरो जायनि थाखाय जोंनि लाइमोनफ्रा दिनै मोजांनिख्रुइ बांसिन गाज्रि लामाथिं थांबाय दं होननानै बे मिथिंनि गेजेराव बयबो बिबुंथि लाखिलायदों। दा ओंखायनो बे गथ'फोरखौ जोङो मोजां लामा दिन्थिनांगौनि थाखाय जोंहा बयहाबो बिबान दङ आरो बे बिबानखौ समाजनि साफ्रोमबो सुबुङा, समाजनि साफ्रोमबो दैदेनगिरिया रुजुननानै लानांगोन आरो मावफुंनांगोन होननानै ओइदिनखालि बे बिथिङाव सावरायनाय जादों। दा ओंखायनो नोंथांमोनजोंबो लाइजाम हरदों आरो निश्चय सावरायदों। दा आं नैबेखौनो बुंनो नागिरदों। दा नोंथांमोना गल्डेन जुबुलि खुंनो नागिरदों। गोलाव समनि उनाव गल्डेन जुबुलि फैयो 50 बोसोरनि उनावहाय। बे हिसाबै नोंथांमोना सानब्रै सानबानि जायगायावहाय 7 सान लानो नागिरदों। दा नोंथांमोनजोंथ' जोङो थरख' बिथरख' हमलायनानै नांलायनानै खमलायनानै बेखौ बन्द खालामनो लुबैया आरो थांखिया बेबायदिबो नङा। खालि जों नैबेखौल' खावलायनो लुबैयो आरो आं बेक्तिगत हिसाबै आं नैबेखौ खावलायो। नोंथांमोना गल्डेन जुबुलि हिसाबै बेसेबां सान लायो लाया बे नोंथांमोननि बाथ्रा। नाथाय आं नोंथांमोनखौ जाहाथे नैबे फुजानि गेजेरजों
बे फोरबोनि गेजेरजों जोंनि लाइमोन समाजाव जाहाथे गाज्रि मेसेज थाङा, जोंनि समाजाव जाहाथे गाज्रि मेसेज थाङा, बेखौ नोजोर होनानै जाहाथे जों फोरबोखौ खुंफुंनो नाजायो। आंनिफ्राय बे मोनसे खावलायनाय थाबाय। दा जियानो जा जोङो मोनफ्रोमबो खामानिखौ मावफुंनो गोनांब्ला जोङो खौसेथिनि गोनांथि जायो। जों उन्दै समब्ला जेब्लानाखि जों उन्दै सममोन अब्ला जोंनि गामिफ्राव जोङो गामिनि एखेबारे गोरा खौसेथिखौ नुयोमोन। जायखिजाया हाबा हुखायानो जा, जायखिजाया फोरबोआनो जा, जों बयबो खौसेयै मावोमोन। सोरहाबा बारहुंखाजों जुदि सोरहानिबा न'आ जुदि बुखारलांदोंबा बेखौ अखानायै फुङावनो गामिनि रायजो राजाफ्रा ज'हाय खौसे जानानै फिसानि न'खौ लाबनानै होयोमोन, न'खौ लुफुंनानै होयोमोन। बेबायदिनो गुबुन गुबुन जिखिनि समस्यानो जायाथों मानो सोरनिबा न'खराव जिखिनि राजहुवा खामानियानो जायाथों मानो जों बयबो खौसेयै बेफोरबायदि खामानिखौ मावबोबाय थादोंमोन। जोंनि गेजेराव खौसेथिया दंमोन। नाथाय जोंनि गेजेराव जोङो लासै दिनै गोलाव समनि उनाव फैनानै नुदों दे जोंनि गामियाव दिनै खौसेथिनि आंखाल जादों। जोंनि गामियाव दिनै फोथायलायनायनि आंखाल जादों। जोंनि गामियाव दिनै मानिलायनाय, सन्मान होलायनायनि आंखाल जादों। जोंनि गामियाव दिनै मानिलायनाय, सन्मान होलायनायनि आंखाल जादों। दा जोंनियाव मानो खौसेथिनि आंखाल जाखो? मानिलायनाया जोंनियाव मानो गैला जाखो? सन्मान होलायनाया जोंनियाव मानो गैला जाखो? फोथायलायनाया जोंनियाव मानो गैलाया जाखो? दा बेफोरखौ जोङो गुवारै बिजिरनांगौनि गोनांथि फैदों होननानै आं सानो। दिनै थोंजोङै आं मोनसे खोथाखौ बुंनो नागिरदों, नोंथांमोना गाज्रि मोनदों नामा? आथिखालाव जोङो ससियेल मिडियानि गेजेरजोंनो जा, बहाबा माने सक बाजारनि खना खनलायानो जा, बांसिन मानसिफोरखौ जोङो मुखुब जानानै नुयो राजखान्थियाव, पलिटिक्सआव। बे सोरबा हिन्जावानो जाथों, सोरबा बोरायानो जाथों, सोरबा माने सेंग्रा गथ'आनो जाथों, बांसिनै जोङो राजनितिनि बेलायाव नोजोर होनायखौ नुयो, राजनितिखौ लानानै खोथा बुंनायखौ नुयो। दा ओंखायनो जोङो थोंजोङै जुदि जोङो बिजिरनो थाङोब्ला जों बेखौनो नुदों दिनै राजखान्थिखौ लानानैनो, पलिटिक्सखौ लानानैनो दिनै जोंनि गामिनि गेजेरावहाय, जोंनि गामियाव खौसेथिया लासै बायलांबाय दङ। दा ओंखायनो मोनसे खोथाखौ आं खावलायनो नागिरदों। दिनै नोंथांमोननि दिघा गामियाबो जिहेतु कनसियास जाबाय मोनफ्रोमबो बिथिङाव, सामाजिकनि बेलायावनो जा, इडुकेसननि बेलायावनो जा, बा जों पलिटिक्सनि बेलायावनो जा, दिनै जोंनि नैबे दिघा ओनसोलावबो रावबो हायाखै। होनबा मा? जोंनि गामि खनायाव थानानै साधारन रायजो राजाफ्रा पलिटिक्सआव थानानै पलिटिक्सआव इसेबांखिनि खर'खौ सौहरनानै जोंनि गामिनि गेजेरावनो जुदि खौसेथिखौ सिफायोब्ला जोंहा बांसिन खहा जादों ना लाब जादों? दा बेखायनो आं बुंनो नागिरदों, पलिटिक्सजोंथ' डाइरेक्ट इनडाइरेक्ट बयबो सोमोन्दो थायो। नाथाय जोंनि गामि खनायाव थानाय साधारन रायजो राजाफ्रा पलिटिक्सआव ओरैनो खर'खौ सौहरनाङा जेराव बिदा फंबायजों नांलाय खमलाय जानो गोनां जाया, जेराव गामिनि गेजेराव खौसेथिया बायफ्लेलाङो। जाहाथे जों बेबायदिसिम थाङा, आं नोंथांमोनखौ बेखौसो खावलायनो नागिरदों। भटखौ जों सोरनोबा होगोन, नङा होमबा? सोरनोबा खानांगौ, जों सोरबा सासेनो होगोन। नाथाय बेखौ लानानै जोंनि गामिनि गेजेराव नांलाय खमलाय आरो बे खौसेथिखौ सिफायनो नाङा होननानै आं नोंथांमोनखौ खाबु मोननायावनो दिनै खावलायदों आरो। मानोना जोंनि गेजेराव खौसेथि जोबलांनाया बे पलिटिक्सनिफ्रायबो बांसिन जाबोदों। जों गोबां जायगायाव नुयो, बबेबा मोनसे पार्टिनि हाबायाव, बबेबा मोनसे पार्टिनि हाबानि अरकारनि जुदि हाबा जादोंब्ला बेलेग मोनसे पार्टिनि माबाफोरखौ सापर्टारफोरखौ लेङिबो जों बेबायदि नुदों आरो। एसेबां लासिंसिन, एसेबां दुखुनांथाव दिनै जोंनि समाजा, नङा होमबा? दा बेखायनो आं रायजो राजानो थागोन जोङो, नाथाय एसेबांखिनिसिम खर'खौ सोनानै लानो नाङा जेराव जोंनि गामिनि गेजेराव खौसेथिया बायफ्लेलांगोन, बिदा फंबाय नांलाय खमलाय जानो गोनां जायो। आरो आं दहायनो बुंदों, सोरथो मा लाब जादों जों बेक्तिगत हिसाबै, नङा होमबा? खिन्थु जों गोबां मानसिखौ दिनै राजनितियाव ओंखारोब्ला नै बेखौसो नुयो, गावनि बेक्तिनि थाखाय आंनो माबा मोनसे नांगौ। थोंजोङै जुदि बुंनो थाङोब्ला जों बांसिन मेक्सिमाम मानसिखौनो बेबायदि नुयो। दिनै सोरबाया गामिनि लामा जानायाव सेटिसफाइड नङा, गोजोननाय गैया। गामिनि स्कुलाव वाल बाउन्डारि जानायाव गोजोननाय गैया। गामिनि एलपि स्कुलनि बिल्डिं जानायाव गोजोननाय गैया। मायाव गोजोननाय दङ? बे थिखा मोननायबासो गोजोननाय दंमोन।
बे स्किम गाहाम मोननायबासो आंहा गोजोननाय दंमोन दिनै जों बेफोरखौबो नुदों आरो दा ओंखायनो आं खावलायनो लुबैदों रायजो राजा साधारन रायजो राजा नोंथांमोन जोङो राजनितिजों सोमोन्दो लाखिगोन आरो बे डाइरेक्ट इनडाइरेक्ट अट'मेटिकलि जालांबाय थायो नाथाय बेफोरखौ लानानै जोंनि गेजेराव जाहाथे जों बेले बेजे जाया गामिनि गेजेराव जाहाथे खौसेथिया बायफ्लेलाङो दा ओंखायनो आङो बेखौनो बुंनो नागिरदों जोंनि गेजेराव खौसेथि थायोब्लासो जोङो राजुआ मोनफ्रोमबो खामानिखौ साक्सेसफुल खालामनो हायो जाफुंसार जाहोनो हायो दिनै जोंनि गेजेराव गोलाव बोसोर 50 बोसोर जालांबाय 50 इयार्स जालांबाय दिनै गल्डेन जुबलि जोङो खुंनो थांबाय दङ नाथाय बे मन्दिरखौ जों दाबो लुफुंनो हाया बे मन्दिरा दिनै बिल्डिं जानांगौमोन बे मन्दिराव दिनै आसामनि खना खनला जायगानिफ्राय बेवहाय फुजा होनो फैनांगौमोन बिराद गोजानथार मोनसे माबा बियो बे गणेश फोरबो जाबाय थानाय बे जायगा नङा होमबा गोबां जायगायावनो मिथियो बे दिगिरायाव गणेश फोरबो जायो गणेश फुजा जायो जों जोनोम जानायनि सिगांनिफ्रायनो नाथाय दिनैसिमबो बेवहाय मन्दिरखौ जों लुफुंनो हायाखै दा दिनै बे मन्दिरखौ लुफुंनो गोनांबा ओंखायनो जोङो बयनिबो खौसेथि बयनिबो गोरोबलायनायखौ नांगोन दिनै आङो नुनो मोन्दों दिनै नोंथांमोननि जायगायाव आरो आं नुबायबो थादों ससियेल मिडियानि गेजेरजों नोंथांमोना दिनैनिफ्राय मास मोनसे मास मोननै सिगांनिफ्रायनो फुरा गामि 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 हाबनानै एवारनेस होनो रायजो राजाफोरनो मन्दिर लुफुंनायनि नामाव रायजो जानायनि नामाव जोंनि गथ' गथायनि नामाव नोंथांमोना गिदिंनानै एवारनेस होनो आरो दिनै बेनो बिनि फिथाइ दिनै नोंथांमोना ज' जानो हादों आरो फुरा गामि गामि थांनानैनो जे 7 लाख थाखा नोंथांमोना कालेक्सन खालामनो हादों बेनो बिनि फिथाइ दा ओंखायनो आं बुंनो नागिरदों साफ्रोमबो दैदेनगिरिफ्रा जेबो स्वार्थ लायाबालासिनो जुदि बेबायदि समाजनि दायित्वखौ लानानै जुदि खामानि मावोब्ला जोंखौ गोजौ फारसे थांनायनिफ्राय दावबायनायनिफ्राय रावबो होबथानो हाया जोनोम सान आरो गुबुन गुबुन गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो जों लुबैयो केक नंगौ जोनोम सान आरो बायदि गाब गोनां बुब्लिफोराव नोंथाङाबो लुबैयो केक मोनफ्रोमबो बुब्लियाव केकआ बयखौबो मुहिहोयो आरो देहाखौ थाजिम मोनहोयो बेबायदिनो क'क्राझार सहर डन बस्क' एचएस स्कुल र'डनि वार्ड नं 4 आव दं नोंथांखौ मुहिहोग्रा आरो थाजिम मोनहोग्रा गोथाव केक गोथार जोनोम सान फालिनाय बायदि गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो नोंथाङा लांफैनो हागोन क'क्राझारनि बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव गोरबो सोलेर थाजिम मोनहोग्रा मेजेरनाय गोथाव केक बे गोथाव मेजेरनां केकखौ जानो लुबैदोंब्ला थोंजोङै मख'नाय थंआव थांनाबो लायनो हागोन आरो बिथांमोननि होखानाय 767601351888 8860607313 आरो 8800766409 जानबुं अनजिमायाव सुलादाना बुकिं अर्डारबो खालामनो हागोन अब्ला माखौथो नेना थाखो जोनोम सान आरो गाब गोनां बुब्लिनि थाखाय दानो अर्डार खालाम बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव केक